अरुणाचल प्रदेशनि जौजों भैरबकुंड टु अदालगुरि राजा लामायाव आसामनि लाइमोनफोरनि जिउ खहा जानायखौ होबथानायनि थांखिजों अदालगुरि डिसिनिसिम अदालगुरि जिल्ला एबसुनि मेमोरेन्डाम थाम खनायारि जारिमिनारि थावनि भैरबकुंडनि मिथिंगायारि समायनानि गोजोननायखौ लानायनि मुङाव गोबां लाइमोनफोरा लोब लोब दावबायनो फैयो नाथाय बे दावबायनो फैनायावनो लाइमोनफोरनि जिउ खहा जानानै गोबां लाइमोनफोरनि बिमा बिफा बाय बाहागि आरो लोगोफोरनि मेगनाव मोदै बोहैहोदों मख'नो गोनां आसाम आरो अरुणाचल रायजोनि सीमा मिथिंगायारि समायना भैरबकुंडनि दनस्रि दैमानि सेराव अरुणाचल रायजो फारसे गोबां जौनि गलानि जौखौ लोंनानै गोबारै गारि सालायबोनायनि जाहोनाव आसामनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि गोबां लाइमोनफ्रा जिउ गोमानो गोनां जाबाय लोगोसे भैरबकुंडनिफ्राय अदालगुरि थांनाय लामा ओनसोलनि रायजोफ्रा गोबां गिथावना थासारिजों भुगिनो गोनां जानानै फैदों बैफोर माखासे जाहोनफोरखौ नोजोर होनानै सुबुंनि जिउखौ हमथाना लाखिनो आरो दुखुथिया बिमा बिफाफोरनि मेगननि मोदैखौ हुगारनो नाजानायनि थांखिजों दिनै अदालगुरि जिल्ला एबसुनि मोनसे हानजाया अदालगुरि जिल्ला डिसिनिसिम गांसे मेमोरेन्डाम गथायो आरो बिथाङा डिसि खौ खावलायो गावनि गोहोजों भैरबकुंड ओनसोलनि जौ आरो बायदि फेग्रा मुवाफोरनिफ्राय होबथानो थाखाय आरो अरुणाचल रायजोनि जौनि गलाखौ थाबैनो बै थावनिफ्राय बोखारना गुबुन जायगायाव लांनो खावलायो। जों दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्ला बेंगिरि डिस्ट्रिक्ट कमिशनारखौ लोगो हमनाय जों जादों आरो बिथांखौ लोगो हमफैनायनि गुदि जाहोना जाहैबाय जों थांनाय सप्तायाव जेब्ला माने बर' हांखोआव जोंनि मोनफ्रोमबो अफिसनि साइन बर्ड ग्लो बर्ड आरो जिखिनि नेम प्लेट्सफोर माखासे माने बे डिसि अफिसावनो नेम प्लेट्सफोरा एसामिस आरो इंलिसाव दङ बर'आव गैया बेफोर गासैखौ माने गासैयावबो बर' होनांगौनि मोनसे दाबिजों जों लोगो हमदोंमोन आरो बै दिनखालिनो जोङो डिसि बिथांखौ मोनसे अरेलि एसे सावरायलांनाय जादोंमोन जे भैरबकुंडआव जिखिनि इलिगेल जौ फाननाय आरो जौ लोंनाय बेफोर गासैखौ माने होबथानायनि बा बन्द खालामनायनि माखासे राहा लामा बोरैहाय लाजायो माबायदि खालामजायो बेफोर गासै बाथ्राफोरखौ बै दिनखालिबो जों सावरायदोंमोन आरो बेखौनो एसे फल' आप खालामनानै बै दिनखालि बिथांखौ जों खोथा मोनसे होलांदोंमोन जे ब्लेक एन्ड वाइट बा रिटेन हहकारि जों खनसे लोगो हमफैफिनबावगोन होनना बुंनाय लेखायै दिनै जों बिथांखौ लोगो हमदों आरो बिथाङा खोब मोजाङै रेसपन्स होदों जे बेयावहाय मेन दाबि हिसाबै जों होनाय जादों जे माने भैरबकुंडआव जिखिनि जोंनि आसाम बा उदालगुरि पार्टआव माने बिथांनि जुरिसडिक्सनाव जिखिनि गोग्लैयो बेखौ थांनाय समावनो बिथाङा बुंखादोंमोन जे खोथा होदोंमोन आंनि जुरिसडिक्सनाव गोलैनायखिनिखौ आं नायगोन बाखिखिनिखौ जों एसे कअर्डिनेट खालामलांगोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंदोंमोन आरो थिग बेबायदियैनो जोङो दाबि मोनसे लाखिदों जे माने उदालगुरि पार्टआवहाय जिखिनि माने इलिगेल जौ फाननायफोर दङ बेफोर गासैखौ बन्द खालामनो नांगौ दैसा सेराव धनस्रि दैसा सेराव माने गोबां माने उन्दै उन्दै गथ'फोरनिफ्राय लानानै माने हिन्जावसा हौवासा माने बेयाव जौ बायनानै लाना थांना जौ लोंहैनाय मानाय पार्टि खालामनाय बेफोर गासै बेबायदि माने एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटिफ्रा माने जाबाय थानायखौ जों नुदों दा बेखौ बन्द खालामनांगौनि थाखाय जोङो मोनसे दाबि लाखिदों आरो बेजों लोगोसे भुटान आरो अरुणाचल पार्टआव जिखिनि माने जौ फाननाय बेयावहायबो माखासे इलिगेलबो दोङो माखासे लिगेलबो दोङो बेफोर गासैखौबो माने एटलिस्ट इलिगेलखौथ' टटेलि बन्द खालामनांगौ आरो जिखिनि लिगेल शपफोर थाबाय लिकुइड शपफोर बेफोर गासै लिगेल माने लिकुइड शपफोरखौबो एटलिस्ट बे एखेबारे बाउन्ड्रिनिफ्राय आसाम अरुणाचल जितु भैरबकुंडनि जि बाउन्ड्रि बे बर्डारनिफ्राय एसे गोजानाव लाना थांनांगौ खारन जों नुनो मोन्दों जे थांनाय समफोराव बे अरुणाचलनि बे खाथि खाला जौ बेबायदि फाननाय गैयामोन बे हिसाबै जथेस्थखिनि खमबोमोन जौ लोंनायफ्रा खिन्थु दायो जोंनि बे जितु आसाम अरुणाचल बर्डार बा माने जितु भैरबकुंडआव थानाय सुइस गेट एसे बारनाय लोगो लोगोनो प्राय 100 मिटारसोनि उनावनो बेयाव माने खोब गोबां लिगेलबो इलिगेलबो जौ फाननाया जि माने जाफैबाय बै समनिफ्राय माने गोबां बेबायदि जौ लोंनाय माफोरा माने बांसिननिख्रुइ बांसिन जाबाय गतिके बेखौ जुदि बन्द खालामथारनो हायाब्लाबो जिहेतु एलटमेन्ट मोनसे लादों बेखौ बै जायगानिफ्राय एसे शिफ्ट खालामना सिङाव सोसनहैनांगौ
भितराव अरुणाचलाव बेसेबां बबे सिङाव दोनहैयो दोनहैथों खिन्थु जोंनि नैबे बर्डाराव जाहाथे माने बे लिकुइड शपफोरा बन्द जानांगौ आरो बिनि गेजेरजों जोंनियाव जिथु माने एक्सिडेन्ट जानानै थैनायनि हार फ्राय देग्लाय बोसोरावनो 53निफ्राय बांसिन जुन माससिमनो 53निख्रुइ बांसिन बेबायदि एक्सिडेन्ट जानानै थैनाय केस जोङो मोननो हादों दा गतिके बेफोर गासैखौ जों नोजोर होनांगोन आरो बेयाव मेक्सिमाम केसा जाहैबाय युथ्सफोर ड्रिंक एन्ड ड्राइभ जौ लोंनानै गारि सालायना सौग्रावनानै माने थैनाय दा गतिके बेफोर गासैखौ जुदि बन्द खालामनांगौबा जों मेनलि बे जौ गलाफोरखौ जों बन्द खालामनो नांगोन आरो बे भैरबकुन्द'नि दै सेर सेर जिखिनि माने आड्डा मारिनाय जौ लोंनाय बेफोर गासैखौ बन्द खालामनांगौ आरो बेफोर गासैखौ सरजाबनानै जों माने मानागेदेट डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांनिसिम मेम'रेन्डाम मोनसे गथायदों आरो बिथाङा दाख्लै सिगां खनसे लोगो हमनायाव बुंदोंमोन आरो दिनैबो बुंदों जे जिखिनि आं हायो बेखिनिखौ आं माने बन्द माने खामानि मावनो आं नाजागोन बा सेस्टाखौ होगोन आरो लोगोसे बाखि बे अरुणाचल आरो भुटान पार्टखौ बा भुटाना एसे इन्टारनेसनेल लेभेलनि जाबाय सम लागोन आरो अरुणाचल पार्टआ जिहेतु इन्डियानि जुरिसडिक्सनावनो गोलैयो दा बे हिसाबै बे पार्टखौबो जों एसे कअर्डिनेट खालामना सावरायलायनानै बोरै हायो बेखौ एसे सिङाव हरनो हायो ना बन्द खालामनो हायो बेखौ जों सावरायगोन बे बाथ्राखौ बिथाङा खोथा होदों गतिके आसा खालामदों माने खोब थाबैनो बिथांनि बे रेसपन्सखौ जों मोनगोन आरो आं आसा खालामदों रायजो राजा पाब्लिक बयबो माने बेवहाय मदद खालामगोन जाहाथे माने जोंनि गेजेराव बेबायदि गाज्रि मोनसे जौ लोंनानै जोंनि युथ्सफोरा जिथु धंस जालांनायनि लामायाव बेफोर गासैखौ माने युथ्सफोरखौ बासायनायनि सार्थआव बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे आवगायबोगोन हेफाजाब मदद होगोन जों बेखौ खावलायगोन आरो जुदि प्रयोजन जायोब्ला जोङो माने भैरबकुन्द'आव मोनसे माने हाबाफारि लागोन प्रग्राम लागोन आरो बे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि खुद्रिसारनाय आरो माने बेखौ जोङो दिन्थिगोन आरो बेजों लोगोसे अरुणाचल गभर्नमेन्टनिसिमबो जोङो माने मोनसे मेसेजखौ हरगोन जे आसाम पार्टआव माने मा समस्या भुगिगासिनो दोङो बिथांमोननि बेबायदि सोरबा इलिगेल सोरबाया लिगेलिबाबो जौ फाननायनि माने जि मोनसे इम्पेक्ट जि मोनसे गाज्रि इम्पेक्ट जोंनि उदालगुरि पार्टआव गोलैदों बिनि मोनसे मेसेजखौ हरनानै बेखौ बोरै हायो बन्द खालामनायनि राहा लामाखौ जों लालांगोन बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमा इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री गंसे हेलमेट फ्री बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन